जों लाइभ थानोसै लोगोफोरबो गैया रावबो गैया हारसिं बरिं मोनलाबायदों बिनिखायनो लाइभ फैनो होननानै दसे फैनाय जाबाय टाइम उदिरासो जालायबाय मैयानिफ्रायनो उन्दुबाय आं गोसो बायदिनो दसेनो सानबासोनि उन्दुना लाखाबाय सोर हुगारनो दासिमबो रावबो फैया माथो सासेबो नुजाफैया दसे सम लोगोफोर नेथुमनोसै दासो साब्रै फैहांदों फैगोन अबाव दं आदा दालाय दायो माइसुराव दङ एमडि बरगयारि मा खबर भाइ बिदिनोसैलै आदा आंनि खबरालाय माथो बुंबावनाय मोजां गाज्रिनि गेजेरावनो सामेल रामसियारि हाय ब्र खबरफ्रा मोजां ना मोजां लाइट टिभि हाय आदा मा खबर बिदिनोसै खबरफ्रा टिभि बिटिवाइ मारै दं आदा मोजाङै दं आंनि चेनेलखौ हेल्प आंखौ खालामना होदो आदा होदोना नाथाय बड' इउटुब चेनेल एसे रायजोनि सापर्ट नांगौनो रायजो राजाफोरनि मा मावखो दालाय जेबो मावाखैलै आदा गैया मास मोनब्रैसो जाबाय ओरैनो गिदिंबायगासिनो न'आवसो थांफिननो गोसो जाबाय माथो थाखा फैसाफ्रानो गैया ओमफ्राय थांखिफ्रानो जाफुङाखै नङाब्ला थांसिगौमोन हेल' आदा मा ओंख्रि जाखो आं ओंखाम जायाखै दासिमबो दासो सिखारदों आं सिखारनानै दुगैबाय मोखां सुबाय डाइरेक्ट लाइभ होबाय साय बसुमतारी मा ओंख्रि जाखो आदा आंखौ सिनायबाय ओहो आं सिनायाखै अनसाय बिरदाव ब्ल' हाय ब्र हेल' बि रानसाय हाय हेल' हिन्दी फैदो थाखाफ्रानो गैयालै आदा थांनोनो मबाइलफोरबो लानो सानदोंमोन गैया माथो हाया लानो खामानिसो नायफिनगासिनो आं मावनो बिपुल बसुमतारी गोबाव जाबायमोन मबाइल गाज्रि जानानै नुवाखै नुयैया माबोरै दं दासान्दि बिदिनोलै आङोलाय समाव दुखु समाव सुखु गासिमबो फारनैथिंबो फैजोबो एमआर चिरां माबोरै आदा खबरा मोजाङानो ओमफ्राय थुलुंगा फुटबल आदा केरेला मा जायगायाव दं दालाय आं केरेला गैला आं सुनिबारावनो फैफिनदों मानसिफ्रा कन्टेक्टआनो खालामा ओमफ्राय जेब्ला फैयो अब्ला भिडिअ हगारो अब्ला कमेन्टआवसो बुंहरो इन्सटाग्रामफ्राव कन्टेक्ट खालामब्लासो ना थांलायनो हागौमोन बेरायलायनो हागौमोन कन्टेक्टआनो खालामा रावबो कमेन्टआवल' बुङो सादिया मेमब्ल' हाय आदा हेल' लाजार हाय हेल' आगोमा ब्रह्म दा महाय दं ब्रदार आं माइसुराव दङ दायो सनितपुरनि सेंग्राफोर खामानि मावग्रा हटेलाव दंफैयो सन्तोष नार्जारि डिउटि गैया नामा दिनैहाय माने जेब्लायबो डिउटि गैखाया आंनिया 4 मास जाबाय आं डिउटि मावैया दाखालि खुलिकटनाव लोगो मोननाया हिन्जाव दंना गैया नोंना ब्रादार दङलै दङ आदाया मा होनखो
दानसेयाव बेसेबां आर्निं खालामो? आङो 6 मास नाङो खनसे मोनोनो, खनसे मोननायावनो 6 मास नेनांगौ जायो। 6 मास बा 5 मास भिडिअ होनायनि सायावसो, भिडिअ होआबाथाय गैया। मिथिंगा पिकनिक हाय आदा मा खबर, न'आव फैबाय नामा? फैयाखै, थाङाखै, दैज्लां बायनासो थांनायसै। आदसा DMM ब्लग सरबिसर अफिसियेल, हेल' आदा, हाय, बुं दे बुं। दा बेलासियाव थांगोन र' एगजिबिसनावहाय बेरायहैगोन आं। बड' इउटुब, बेनो आंनि चेनेला। बेनोनो बिथांनि चेनेला, थांनानै चेक आउट खालामहैब्लानो जाबाय। है खनबेसे सोङोरा, दहायनिफ्राय दं होनखाबाय। सनि दैमारि, हेल' ब्र, मा खबर? बिदिनोसै खबरालाय। आकाश, आदाया केरेलायाव फैला नामा? ओहो, थांला। दाख्लैनो लास्टमोन। बेरायनोबो मोना, मानोबो मोना। ओरैनो न' सिङावसो गुन्दुर थाबाय थानांगौ जायो। मा लाब थाबाय थानायनि, रावबो कन्टेक्ट खालामनानैबो लेंहरा। खामानि मावनायफोरखौ देखायलाबायनोसो थांदोंमोन आं केरेलायावहाय, गैया। SB फिल्म, हेल' आदा, माब्रै खबरा? बिदिनोसैलै, दुखुबो दं सुखुबो दं, मोननैबो बुजाबना दं, ओरैबो ओरैबो। कुन्जय ब्रह्म, मा खबर? मोदलायानो जाखासिगोन। माहारि बर', हेल' ब्रदर, लाभ फ्रम आन्ध्रा प्रदेश, भिलेज बिच्छाखौ रोङालां रायज्लायथिखौ। फार्स्ट कमेन्ट, लैथोमा, हाब दिनैसो नुलायबाय लाइक। आं फैबाय थानो बाखायोलै, बखियो मानसिफ्रा। हाबुदाय, मा अखा फैयाखै नामा आदा? माइसुराव अखा हागासिनो रा, ओंखारनो मोना। दा बेलासियावहाय बैयावहाय माबायावसो, माइसुर ज'आवसो बेरायहैब्रबनायसै आं हारसिंनो गोदाव सोरावनो। माइसुर ज', जिब जुनार नायलाबायनायसै बेलासि मोनानो। आदा हिनजाव लादो, दंखायो फाग्ला। नादिया, रनेन नार्जारि, हाय, हेल'। जों जाखांसा बर', मोजां ना? मोजां गाज्रिनि गेजेरावनो। सामेल रामसियारि, माया रामसियारि इउटुब चेनेलखौ सापर्ट खालामनो होदो ना खालामदो होदोरा बेफोरखौ। दे नायहैलानो जाबाय। प्रादिप, खालि बे मोनसेल' कमेन्टआ, मोनथाम कमेन्ट नुबाय आं, दहायनो होनखाबाय, खोन्थाहरखाबाय, बेखौनो सोंबाय थायो फाग्लासो। दहायनो खोन्थाखाबाय आरोखि, ओमफ्राय बेखौनो सोंबाय थायो। जिउ जोबजासिम मोजाङै लाखिलानो जाबाय। आंमा सुरहां गाबज्रियो आं नोंनि मुं लाना, निजोम दैसा सेराव नोंखौ नेनानै फैफिनदो। आदाया बिरि सोबो नामा? आं बिरि सोबालै। फ्रेन्समेन, अखासो हालायबायलै, दहाय फुङावसो सान्दुं दुंदोंमोन, खालि अखा ओंखारनो मोना बालायलांबायलां। देहाफ्रानो दुरबल मोनजोबना लांबाय। दस मिनिट जाबायानो मालाबानो, दोननोसै ओरैनो दसे सम
बरिं मोननायखाय फैलाबायदोंमोन लाइक दिनै जि दंना गैयालै आदा आंना ना नोंना ना माब्रै जाखो ब्र' माया माब्रै जाखो होनखो मिथिला माखौबा होनखो बांदा बरगयारि मा ओंख्रि जाखो आदा ओंखाम जायाखै दासिमबो देहा हेलौ आदा जौ गोरान लोंनोसैलाय फैद' बबेयावलै चेनेलाव थांना नाम चेनेलाव थांना नामा आदा माखौ होनखो मिथिला सिख्लाफोर लाफानांगौ होमबासो नायनो मोजां मोनो नंखागौबालाय सिख्लाफोर लाफालासो नायनो मोजां मोनो आं सिख्लाफोरजों बारा इन्टारेस्टेड गैया मानोना बे बुहुमाव सैथो गैला रावबो बेनिखायनो बारा लाखा दाखा खालामनो बायो आं रावखौबो फोथायनानै थाजाया आजिल दैमारि आदा आं हस्कटियाव दं बबे हस्कटि बबे जायगायाव एबा मा जायगायाव दङ आदा आङो दा माइसुर सिटियाव दं मेन सिटियाव माइसुर पेलेसनि एसे साहाजों सिदा फैनांगौ ना उदाय ना हमहैला नामा आदा आंथ'आ दै रानाखै बिरबाय जि हेलौ ब्र हाय हायाव गारि दावरावलै खाथियाव हस्पिटाल दंना नेमना गैयालै जेब थेब बारहो ब्रेकआप जाबाय बेंगलर गोजान जायोलै बेंगलर थांफिनोला बेनिफ्राय 5-5.5 घन्टासो लागोन दुइ मिनिट थाबावनानै दोननोसै बारा रावखौबो राव फोथायजायालै फोथायनानै लाखिजाया जोंगोलांखान हमनानैसो बुस्रोदलाबायनो लुबैयो आङो हिनजावफ्राखौनो सिख्लाफ्राखौ मानोलै सासेया बिरबाय जि न'आव फैसिगोन नामा दैज्लां बायनासो थांगोन फुजायावसो आदाया दा बिरगोना आं मिथियालै मा होनखो बुजियासै आं गफि ब्लक हाय आदै मारै नुबायलै जोंनियाव थाबायनो फैनोब्ला आं लकेसन हरगोन बबेयाव बबे जायगायाव सुफुंसार बर' हाय आदा मिथिला आकाश बड'लेण्ड टाइगार जों दा सान्दि एरलायाखै नाङा नांथ'आ काहाफोर आबि भाई साहब माइसुराव दं गफि ब्लग आंनि भिडिअ नायगोन ना नाया नुबायलै दहायसो नायदोंमोन आं नोंनिखौ
बेखौहाय बे गोलै थाबायलायनायनि नायदोंमोन हरैहाय सोरनि फिसा जाखो मिथियाखिसै खिथायाखिसैबो बुजियाखिसैबो सोमजियाखिसैबो मारै दं आरो आङो बिदिनोसैलै आंनि लाइफ दुखु दाहा सहायनानै दं साननैसोनिफ्राय नोगोद डिस्टार्ब खालामो मानसिफ्रा वाट्सआप फेसबुक हेटार खोथा बुंहरनो वाट्सआपफ्रावबो भइस रेकर्ड रागायानो लुदलालाबायनोसो लुगैलाङो समावहाय हमथानो हाया दे आदा सक्ति कापुर थाथ'दो जावलांखायो जयलास इस्लारि ना हमाखैलाय नामा ना हमग्रायाव गैया आं थाङोबासैलां मानसिफ्रा मा होनो जंखायलाबायो हाहारि बर' बेसे गोबाव जाहैखोलै नों बर' गोजानाव थांनाया आं बोसोरसे फुरा जाबाय बाजैया लामारबाय नामा नुखादोंना नोंसोरो होनाय भिडिअ नुखादोंना बे भिडिअआ दानि नङा ओमफ्राय गोबाव जाबाय गैयालाबो 6 इयार्स बा 7 इयार्स जाबाय बे भिडिअआ ओमफ्राय आं प्राइभेटसो खालामना दोन्दोंमोन मैया हगारलाबायना होबाय आं जोंनानै हान्दै नार्जारि आदा मोजां ना खबरा मोजांबो फारसेथिं मोजां फारसेथिं गाज्रि मा बुंबावनो खबरफोरखौलाय एब्र'हाय खाफालानो मोजां आंनिया नसिबानो खालि मानसिफोरजों नांलायनांनायल' जादों फनफ्राव वाट्सआपफ्रावनो बेखौनो मैयासो खिथाबाय आदाया मैयासो खिथाबाय आङो मैयासो खिथाबाय जाहैबाय सिगांनिबो दङ भिडिअआ नोंथांमोना नुवाखैबो जानो हागौ सिगांनि भिडिअफ्राव दं फुराना भिडिअफ्रावहाय दंलाबायो दा मा जायगायाव दं माइसुर आदाया चेनेल प्रमसन खालामना आं चेनेल प्रमसन खालामालै आं डिस्टार्ब खालामो मानसिफ्रा नोगोदनो जोंहा एक्सट्रा इउटुबार दंखायोना चेनेल प्रमसन खालामग्राया बिसिनि गुन्दैखौ जों जानालाय बोरैथो जानांगौ जाखो मालाय गावबागाव कन्टेन्ट प्रमसन खालामग्राया मालाय प्रमसन लाबोबाय थायो आं प्रमसन लाबोआना आर'नाइ AGS बेयाव फैफिनबायथाय मोदोम माननाया सिखारनो आंनिया फाग्लासो मारै फाहामना लानो हाबावनांगौ जाखो बेंगलराव थांब्लाबो जाफिनो ख्रिस्टमास जानो फैया नामा आदा थाङा प्रिथि इस्लारि दानजय ब्रह्म मारै खबरफ्रालाय बिदिनोसैलै माथो होनबावनाय खबरखौलाय मानसिनि जिउ मालाबा दुखु मालाबा दाहा सोर मिथि मोनो जिउनि मायाखौ 70K माला जागोनलै आदा बोसोरसे नांनाय 2023आबो फुल नांबावगोन आङो बोसोरसे हिनजावफ्रासो सिख्लाफ्रासो थाब जौगायोलै बेनिखायनो नुवाखै नोंथांमोना उन्दैनो हाबा जादों हिनजाव लादों इउटुब चेनेल खुलिहोदों रावनो हिनजावफोरनि थाब जायोब्रा जोंनिलाय मोसानाय हौवाफोरनिलाय ट्राक मोखां ट्रेक्टर मोखांफोरनि जायालै एमवारि ब्लग हेलौ आदा बुं दे बुं अनसुमा बर' माहाय दं आदा दा
माइसुराव दं आङो दायो माइसुर सिटियाव मा रायलाया मा रायलायो मा बुजियाखिसैलां मारै लिरखो कफ्रि ब्लक अबाव दं दाथ' आं माइसुराव दं माइसुर दाउखा बेदरा जाजागोन ना जाजाया आं जाफेराखैलै दाउखा बेदर dia emblo to ada Januari blog आंनिखौ सापर्ट खालामदो आदा जाय जाय लाइभआव दंफैयो नोंथांमोना नायनानैहाय सापर्ट खालामलायबानो जाबाय जाय जायफ्रा हेफाजाब बिदों हेल्प बिदों बाजैनोबो मोनसे खुलिना होदो आदा बारा मबाइल दैहो जायालै हिन्जावफोरनोहाय आं जिमेलाव SMS हरदोंमोन ब्र नों रिप्लाइ थांब्रैबाय र' रिप्लाइ हरासै मिट खालामनो होनना जिमेलावसो हरदोंमोन आं जिमेलखौ नायानो नटिफिकेसनबो फैयाना आं जिमेलाव हाबलासो नटिफिकेसन फैयो बिरखां 007 दासो नायदों दे नोंसोरा बिजिलै बेस्थ' क्रिसमासनि माबा हरबायलै एडभान्स बयखौबो हेपि क्रिसमास रैसुमै ब्लग हाय आगै हेलौ बुं दे बुं बड'लेण्डनि होननाया नोंनो नामा बुं दे बुं JK07 ब्लग हेल' आदा मय दं दालाय माइसुरलै आं बेसे खोन्थाबावनायथाय हारसिं नामा हारसिंलै रावबो लोगो गैया जाखांबाय नामा आगै नोंजों जेके आगै माखौ सापर्ट खालामदो अननानै सापर्ट खालामलायदो माइसुराव दंफैयो ने होनबा औ सार दंफैयो सार माइसुराव बे एगजिबिसन मेला जानाय खाथियाव दं क्या रे भाई मा जाखो बेनिलाय लिरनायालाय रे शॉट बात नहीं हिन्जावनिसो लिरबाय हिन्जावसो नामा मानसियालाय क्या रे होनखाबायलै सनमान गैयै रायलायबायलै हिन्दी राव रायलायनायलाय आरो मालाबाबो रे सोसननो नाङालै नङाला सोबालाबायजागोन खोरोगि क्या खोरोगि बेयावथ' हिन्जावनिसो सोदोब थांबाय नै हिन्दी लिरनायाबो हौवाना हिन्जाव जाखो मिथिया Happy Christmas एडभान्स आदा Happy Christmas same to you गासैखौबो न'आव दंब्लासो रंजानो मोनगौमोन जिसुनि जोनोम साननानैलाय मोसौ गलियाव जोनोम जानायनि मोसौ गलि नावद्रायाव फुथु जाबाय जिसुआ मोनाखिसै बिमाया जायगा हादराव होनलायनानै रंजानो मोनगौमोन हिन्दी नहीं समझता है रंजानाय सानाव फैदो टाइम बरनना सहैगोन ना सहैलेथाय रंजानाय सानावबा मालाथ' बेंगलरनि बिल्डिंआ मावलायनायनि रंजाहैनो हागौमोन सुजि माराक आया सुजि माराक माबासो नामा गार'सो नामा इलाय गार'निसो टाइटेलानो हाय हेल' दि नार्जारि मोजां ना आदा
बेनोसै माथो होनबावनाय BN नार्जारि अफिसियेल हेल' ब्रदार बुं आदा नोंनि सापर्ट खालामग्राफोरखौ आंनिखौबो सापर्ट खालामनो थिनदो आदा आंना फिसा चेनेल सापर्ट खालामलायदो एसे नामफ्राखौ नायथाव लानांगौलै नामफ्राखौनो इउटुब चेनेलसो खुलियो हय ओमफ्राय नामफ्राखौनो मोजाङानो दोननानै लानो रोङा मानसिफ्रा माबा सर्ट दोनब्लाबो डगनो ब्रेकेटनो माबा होलाबायो ओमफ्राय मोजाङानो नुवाना साइज नुनांगोन ना चेनेलाबो एसे समायनांगोन प्रफाइलफ्रा होमब्लासो साबस्क्राइब खालामोलै मानसिफ्रा आंबा गोबावजोंसो साबस्क्राइब मोनदोंलै 1000 जानोनो बोसोरसे नांदों आंने खुनुरोखोम खस्थ' ना सोरखौबा सेलिब्रिटि लोगो मोनदों ना सोरजोंबा लोगो हमनानै दावगादों आंनि चेनेलालाय हारसिंसो भिडिअ बानाय लासै बोसोरसेनि गेजेरावसो 1000 साबस्क्राइबारखौ आं खालामनो हादों रावबो सेलिब्रिटिखौहाय लोगोआनो मोनाखैनो आं जेब्ला चेनेल खुलिजेनदों अब्ला बोसोरसे 1.5 बोसोर जानायनि उनावसो माबा मोनखौ लोगो मोनदों कारिश्मामोन हेलेनाखौथ' लोगो मोनाखै कारिश्मा ओमफ्राय लिना सुदेम सना बिसोरखौ लोगो मोनदों सोरांमोन बिसोरखौ लोगो मोनदों चेनेल खुलिनानै जेब्ला आंनि चेनेला माबा थांखाबायमोनब्ला 30K थांखाबायमोनब्ला 30K साबस्क्राइबार हैखाबायमोन अब्लासो आं सेलिब्रिटिखौ लोगो मोनदों अब्ला आं हारसिंनो भिडिअ बानाय दावगाबोगासिनो फेसबुकाव शेयार खालामलाय इउटुबाव होलाय हारसिंनो दा फेसबुकआथ' आंना हेक जाबाय गैला आं फेसबुकाव जेबो माबा खालामनो हाला हारसिं आंनि आखायाव गैला फेसबुकआ माबाया बै सिगांनिया माबा जाबायमोन फेसबुकआबो मनिटाइज जाबायमोन $50 फैसा दंमोनदां माबाखौनो एक्सचेन्जखौनो हेक खालामनानै गैया ओंखारना लानानै हाबफिननो हायासै आं मा हारसिं गोदाव सोराव माथो खालामबावनाय लोगोबो गैया जाहैबाय एम नार्जारि आदा बेनोथ' गैयैफोरनि खाफाल रंजानाय सानावबो रंजानो मोना आदा बिदिनो जाहैबाय माथो बुंबावनाय बिनि सिगाङाव सोरबा हरबावदोंमोन नामाथाय नायनो दा मा मावगासिनो आदा आं जेबो मावाखैलै मास मोनब्रै मोनबासो जाबाय खामानि नायोब्लाबो खामानिफ्रानो सुथि गैयै टाइम मिलायैल' मोनो ओमफ्राय आंहाय एसे भिडिअबो बानायहोलांनो एसे टाइम नांगौ बिदि खामानि नागिरदों आं गैयाब्लाबो सप्तायाव खनसे सुथि बेफोरबायदि नांगौ बिदिखौनो मोननो थाङा ओंखायनो मावनायानो जाथ'वाखै दा 6 माससो खामानि मावनानै थांनोसै दैज्लां बायनाय लोगो लोगो I'm going Bodoland माहाय दङ दालाय आदा नालाय मा दं माइसुरावनो दङ आङो खावलाय थाबना फैथारदो आसोल मोनगोन ना मोनाथाय दासो जइन जाहां जादों आङो ब्र' फेसबुक नेमा मा आंनि फेसबुकआ गासिबो इउटुबावनो लिंक दंजोबखायो इन्सटाग्रामबो फेसबुकबो टुइटारबो टेलिग्रामबो गासिबो बे लिंकआव थांब्लानो मोनजोबगोन नोंथांना डिसक्रिपसनाव नायब्लानो मोनजोबो आपकासनो अभी अकेले है क्या हारसिं अकेले है डी नार्जारि आं नोंनि केरेला थांना भिडिअखौ मोजां नुदों जायगाफ्रालाय मोजांमोन बेरायनो ओमफ्राय बेरायनो मोनाब्ला माथो खालामनाय दा आंनावबो हारसिंबो थाखाफोरबो गैला जिर' बेलेन्स जाजोब्बाय हारसिं बेरायनोबो लोगोफ्रा बेरायहोलासो बेरायहोनो हायो बेरायहोनो हाया नालाय माथो बिसोर खामानि मावबाय थागोन ओमफ्राय आंहा हारसिं रुमाव बरिं मा खबर मारै जाखो मेगना
मेगना नै बेनोमोन एसे सेमबाय दाबो नुबावो एसे जायामोन हामबायना हामाखै हामहांबायानो जाहैबाय एसे दंबावो दाबो मा जायामोनथाय मिथिया जाखांबाय नामा दा जाथ'वाखैलै आं एसिनि हटेलावसो बेरायनोसै दसे माथ' मोदोमान अखासो हागासिनो दुब्लुब जाबनो सिथोबसो फ्रि फ्रि अखा हागासिनो हनै सामफ्रामबो अखा हायो माइसुद्राय सिरियाखानायावसो थांनो होनदोंमोन आं दसे बेरायनो हारसिंनो अखासो हालायबाय जुब-जुबनो अरन बर' माथो कारेन्टखौबो अफ खालामहरलायबाय थोद जायालै बिसोरजोंबो बहा दं नोंलाय दा आं माइसुराव दंलै माइसुराव एबार बहा थांगोन आं थांथ'ला दा खामानिसो मावनोसैलै कमेन्टफ्रावल' लेङोनो मानसिफ्रा रावबो कन्टेक्टआनो खालामा राहुल बर' मा खबर आदा बहा दङ दालाय माइसुराव दं दि नार्जारि आंबो तामिलनाडुआव लादु नङालै नादुसो तामिलनाडु नादुसो नादु एनजोंसो हायो आदा दोननांसिगोन आधा घन्टा जाबाय माबा एसे खोथा रायलायलाना हांमा सुग्रासो जालांबाय मानसियानो बयजोंबो रायखोमाजाग्रा बयजोंबो सावरायजाग्राखायनो ओंखायनो बारा हेटार भिडिअ बानायनायखौ गारबाय आं नोगोद रायखोमायो मानसिफ्रा सावरायो नोगोद आंहासो हांमा सुरग्रा जालांबाय दफानो अरन बर' बर' मा खामानि मावगोन आङो हटेलनि खामानि मावगोन रेस्टुरेन्टनि आं केरेलायाव फैनायाव लोगो हमनो नाजादोंमोन रावबो कन्टेक्टआनो खालामा कमेन्टआवल' खोन्थायो बुंहरो भिडिअ खेबखांना फैलासो बिनि सिगां दङ होननानै आं स्ट'रि हगारबाय थाखायो इन्सटाग्रामफ्राव मेसेज हरनानैहाय कन्टेक्ट खालामलायलासो थांलायनो हागौ मोनसे जायगायाव मोननै मोनथाम जायगायाव थांदोंमोन ओमफ्राय भिडिअ खेबनाय जायाखै ओमफ्राय मोनसे जायगायावथ' भिडिअ खेबदोंमोन बेयाव हिनजावफोरबो थायो साथामना बेसेबांबा हिनजावफोर थायो बर' हिनजावफोर भिडिअ खेबदोंमोन आं लोगोआ दानिया ग'प्र'आव सोदों दा डिलिट खालामना होजोब्बाय भिडिअखौनो ग'प्र'जों खेबदोंमोन माला डिलिट खालामना होखो हगारनो मोनाखिसै ओमफ्राय भिडिअखौनो मोनफिनासै मेम'रि सोना नागिरबाय आङो गैया भिडिअआनो माबाल' दङ फट'ल' दङ बेंगलराव मोजां खामानि दं बेथ'नानै होनो नागिरनानै मोजां खामानि दंब्लाबो जाथाबाय हाय आदा मा खबर दा दसे बिदिनो खबरखौलाय माथो मोननाय आंनिखौबो सापर्ट खालामना थोनदो सापर्ट खालामलायबानो जाबाय नोंथांमोनाबो जाय कमेन्टफ्रावहाय बुंहरदों सापर्ट बिहरदों मोजां भिडिअ होला सापर्ट बिनांलायालै हारसिंनो जाबोखायो थाल मोनखाबाय आं भिडिअ खेबनानै मानसिफोरनाव सापर्ट बिबायला लाजिसो नांबावो सोरबालाय आनसाबस्क्राइब खालामनानैसो ओंखारलांफिनबावो भिडिअ नायाब्ला लाबा गैखाया साबस्क्राइब बिनानैहाय भिडिअ नायब्लासो भिडिअखौ नायब्लासो साबस्क्राइब खालामखानांगौ नायाब्ला खालामनायनि जेबो लाब गैया चेनेलासो हाइड जानानै थायो भाइरेलानो जाया भिडिअखौ नायाबाथाय भिडिअखौ नायब्लासो
चेनेलाबो भाइराल जायो दावगायो केरेला मा जायगायाव फैनाय मालाफ्रम ना मा मालाफ्रम डिस्ट्रिक्टआव थांदोंमोन आं कलिकटनाखौबो बेरायबाय माबा जायगा बेरायबायमोन गोसोआव केमेराफोर बायनो हाबासो थांनोसै बेरायफिननोसै दा बेरायथ'ला इउटुबखौनो दोनथ'नोसै आं 6 माससो सिरिनो खालामला जेबो सिरि खामानि मावनोसै खामानि गैयालै फैसासो नोगोद खरस जायो ओमफ्राय खरस थांनायफोरखौनो मोनफिना मोनसे भिडिअ'आवहाय 2-3 हाजार खरस जाखायो मोनसे भिडिअ' बेरायनानै खेबहैलानो दाना माथोला कानुर मा जायगायाव इरिटियाव थांदोंमोन आं कानुरावहाय इरिटे दाख्लैनि कानुरनि भिडिअ' खेबनाया फैनायावहाय कानुरनिफ्राय बास गाखोनो होनबाय बास गाखोनो मोना मोनायावसो मोनबाय सानाव भिडिअ' खेबनो नागिरदोंमोन आङो ससेल' खेबनो मोनबाय कलिकटनिफ्रायसो डाइरेक्ट बास मोनो नाइसुर फैनाय सान हर लामायाबो जोबथा गुसुंलायनो गुसेब लामाया हाग्रा गोजाखा मोसाफोरसो दंलाबायोदां हाजोफ्राव एसे आखाइ गुस्लायबाथाय फैसा थायाखैलै आंनावहाय नोगोद फैसा मोनो थाङो फैसायानो थाया आखाइ गुस्लायबाथाय होमब्ला दोनथ'नोसै रायजोफोर बेयावनो दसे सम लाइमआव फैनायनि थाखाय बयखौबो गोजोननाय जासिहरबाय भिडिअ' लाबोनो हागोन ना हालाथाय बिनिफ्राय मिथिलालै अखा हागासिनोलै आं बाहेरायाव थांगौमोन खालि अखा नै नोंथांमोननो देखायहरनि आं मबाइलाबो थुब्लाबो थासान जालायलायो मासनि खालि अखा नैबे हस्पिटाल ओरैनो साबार बास स्टेन्डआ बैयावनो बारा गोजान नङा थिन फ्ल'राव दङ आङो बिदिनो आरो खालि अखा फैजेननायनिफ्रायनो अखा सानबेसे हाबावनांगौ जाखोथाय कारेन्टआबो खोमोरहरबाय थायो गैया आं दोननोसै दे गोबाव जाबायलै 40 मिनिट जाबाय नै हारसिंबो थाबाय थानो बायो बरिं मा सानलाबायलाय लाङो हारसिं थाबायथाय ब्रेकआप जानायफ्राखौसो गोसोखांलाय लाङो सिगांनि हारसिं थाला दोनथ'नोसैलाय लोगोफोर बेयावनो बिदाय लाबाय 40 मिनिट जाबाय नै रावबो नायगारा गैखाले बेखिनियावनो बिदाय लाबाय नोंथांमोनजों जय बर' हारिनि ख्रिस्टियान थाग्राफ्रा मोजाङै जालानो जाबाय जों सहैला गैला